मोनसेजों दंथारो बिदि साननो हागौ। बांसिन मानसिफोरा साननो हागौ आंखौहाय माने BPF जों सापर्टार। सिगाङाव आङो BPF खौ जावनाय भिडिअ लाबोदोंमोन, बेयाव आङो गोबां माने भिउसबो मोनदों आरोखि ना। बेजों लोगोसे बिराद कमेन्टआव बायदि बायदि रोखोमनि माने BPF नि मानसिफोरा आंखौहाय बखि हरदों आरोना। बेनि उननिफ्राय आङो आरो UPPL खौ जावनाय भिडिअ लाबोबाय थादोंमोन। बेयावबो आंखौहाय बिराद मानसिफोरा UPPL नि मानसिफोरा बेवहायबो माने आंखौहाय जावनाय भिडिअ हरदों, माने जावनाय कमेन्ट हरदों आरो ना, माने कमेन्टआव जाहरदों सोरबा मोजां बुंदों, सोरबा गाज्रि बुंहरदों, बेबायदि आरोखि ना। दा नोंथांमोना साननो हागौ सोरबाया आंखौ UPPL आव दं, सोरबाया साननो हागौ आंखौ BPF आव दं। नाथाय आं BPF आवबो गैया, UPPL आवबो गैया दै। डाइरेक्टखा नोंथांमोननि कमेन्ट नायनो होननानैसो आं बैफोर भिडिअखौ खालामदोंमोन। आङो UPPL जोंबो सापर्ट गैया, BPF जों सापर्ट गैया, मोननै पार्टिखौबो आं सैथोआ आरोखि ना। BPF आबो गोबां माने पाब्लिकफोरखौ नाख्रेबबोदों, नासयबोदों, मिथिबायना। गावसिनि 17 बोसोर सरकार सालायनाय समाव BPF आबो बिराद गाज्रि रोखोमै सोरखौबा बुनाय, सोरखौबा बुग्लुं सुग्लुं, सोरखौबा गावथारनो थांनाय, बेबायदि जादों, मिथिबायना। दा नैबे UPPL सरकारावबो थिग बेबायदिनो रोखोमैनो एखे रोखोमैनो थांदों, मिथिबायना। दा बिनि थाखायनो आङो UPPL खौबो सैया, BPF खौबो सैया, डाइरेक्टखा आरोखि ना। मोननै पार्टिखौबो मोजां मोना आङो, डाइरेक्टखा। मानो होनोब्ला मोनफ्रोमबो राजनितिक पार्टिफोरानो नांगौ समावल' गावसिनो पाब्लिकफोरखौ नांगौ समावल' आथिं हमफैयो, मिथिबायना। गावसिनि भट इलेक्सनाव देरहासान्दियावल' पाब्लिकफोरखौ आखाइ आथिं हमफैयो। जेब्ला गावसोर देरहाखांनानै राजा जाहैगोन, अब्ला नोंसोर बेखौ रावबो नायस'ना, मिथिबायना। सोंगोनसो नोंखौ गावसिनि सिगाङाव थाङोबा नों सोरमोनलाय होननानैसो। बेखायनो लाब गैया रायजोफोर, मिथिबायना। गावजों गाव एना एनि नांलाय खमलाय जानांगौनि खुनु गोनांथि गैया, मिथिबायना। बिसोरो नोंसोरखौ हाथियारसो बाहायो, मिथिबायना। राजनितिकनि लिडारफोरा, पलिटिक्सनि लिडारफोरा पाब्लिकफोरखौ हाथियारसो बाहायो, हाथियार, मिथिबायना। गावस्रा ओरैनो आराम गारि सा सा बेरायगोन, लेक्सार होगोन, ब्लग थांगोन, ओजों पाब्लिकफोरा मा गामिफोराव बखिलायनाय, बुग्लुं सुग्लुं खालामलायगोन। जाम्बा जादों नामा पाब्लिकफ्रा? राजनितिकआव मा ओंखारनानै नों मिथिं दावथिं ओंखारना मा मोनगोन? 1000, 1500, 2000 दे, खमसे खम 10-15 हाजारखौ मोनजाबाय, बेजोंनो थैजासे संसार जानो हागोन। नोंनि लाइफआ बेजों साक्सेस जागोन, जिबनावबो जाया, मिथिबायना। बेखायनो गाव गावनि जिउआ देरसिन, मिथिबायना। राजनितिकनि थाखाय सानसेबो थांनाय नङा, मिथिबायना। बेखायनो रायजो राजाफोर, बेखायनो लाब गैया। आं UPPL आवबो गैया, BPF आवबो गैया। दा फैगोन इलेक्सना माने बबेयाव होगोन आसियासो मिथिगौ, आसियासो, मिथिबायना। आं सोरनो भट होगोन आसियासो मिथिगौ। खिन्थु आं UPPL खौबो सैखाया, BPF खौबो सैखाया, डाइरेक्टखा, मिथिबायना। UPPL आबो गोबां रायजो राजाफोरखौ थगायदों, गोदै सिनि सावसाबनाय बायदि, एखेबारे सिनिनिफ्राय गोदैसिन बेरे मोदै बायदिफोरबायदि माने पाब्लिकफोरखौ थगायदों, गोदै लेक्सार होनानै, मिथिबायना। आरो दा मा जाखो? UPPL जेब्ला सरकार दानानै मा जाखो? बिटिआर सरकार दानानै पाब्लिकफोरखौ रावखौबो सोरनि मेगनाव मोदै गदों बेखौ रावबो नायस'नाखै, मिथिबायना। बेखायनो UPPL बाबो बेनो, BPF बाबो बेनो, बे गनद्राय गंसेनि मानसिखा, बिसोरो गुलि गंसेनि मानसिखा, एखेयानोखा। नांगौबा गावसोर बुथारलायथों, थैलायबाय थाथों, जोंहा बेयाव जेबो फाजानांगौ गैया, मिथिबायना। बखिनो मोजां मोनो आं मानसिफोरखौ, मिथिबायना। लाब गैया। सानदों जानो हागौ गोबां मानसिफोरानो आंखौहाय माने साला UPPL जों दं, गैया UPPL निबो। आरो सोरबाया UPPL खौ जावनाय भिडिअ लाबोनायाव सोरबाया साननो हागौ साला BPF जों दं बे। गैया, आं मोननै पार्टिजोंबो गैया, थाखाबो जाया, नाङाबो, भटबो होखाया आं बिसोरनो, मिथिबायना। लाब गैया। दा बेनो आरोखि ना। दा नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायदोंबा कमेन्ट खालामदो, लाइक खालामदो, आरो जाय साबसक्राइब खालामनो दाबाव आरोखि ना। बाय बाय।